मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय रंजालि बैसागो फोरबो बिदाय फोरबो फालिनाय डिमापुर रंजालि बैसागु फोरबो 2023 बाथि आरो बे बैसागो फोरबो आफादा दिनै बेयाव गोबां गेदेमाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बेयाव मिथिनो गोनां जे थावनिया जाहैबाय आरबान हाट राजाबारि डिमापुर नागालेण्ड आरबान हाट होनदों आरो बे गेलेग्रा गेवलां फोथार बे गेवलां फोथारनि जिहेतु थासारिखौ नोंथांमोननो केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। नुनानै नोंथांमोना मिथिखादों बे नुनाय थाखानाय जिहेतु न'फ्राव गला होनायखौ नुनो मोन्दों। थिग बिदिनो जोङो गाहायाव थांनानै नोंथांमोननो बे बैसागो आफादनि सायाव माखासे दैदेनगिरिफोरजों सावरायनानै नोंथांमोननो मिथिहोगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालामदों। नोंथांमोना नायलांबाय था। बिसेसके नागालेण्डजों नांजाबनाय गलाघाटनि जि बर'फोर बे बर'फ्रा मोनसे सानदोंमोन जे डिमापुराव एबा नागालेण्डआव आरो नागा रायजोआव जि सेरखाय बेरखाय जानानै थानाय बर'फोर बे बर'फोरखौ ज' खालामनानै बैसागु रंजानाय मोनसे बेबस्था। बेजों लोगोसे जिहेतु डिमापुरा बर'नि गोजाम राजथावनि, बे गोजाम राजथावनियाव बर'नि हारिमुखौ फिन बेरखांहोफिननाय बे मोनसे थांखिजों जों मोनसे आफाद दादोंमोन। बे आफादा बै समनि सौरभदार साब डिभिजननि सिभिल एसडिअ मानगोनां नरेन चन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि गलाघाट जिल्ला आरो नैबे डिमापुर ओनसोलनि माखासे बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों 2016निफ्राय जोङो बे आफाद मोनसे दानानै लानानै बे बैसागुखौ खुंजेनदों। थ' बुंनो थाङोबा गासैबो गलाघाट जिल्लानि खाथि खाला थानाय नागा रायजोनि जि खाथि खाला थानाय बर'नि आफादफोर बे माहारियारि आफादफ्रा ज' जायो। लोगोसे डिमापुर बर' वेलफेयार ससाइटि आरो कहिमा बर' वेलफेयार ससाइटि बे मोननै आफादाबो लोगो नांफानानै आरो डिमापुराव थानाय गोजाम बर'नि जि ट्राइबेल काउन्सिल दङ, माने डिमा कसारि समाज दङ, बिनि दैदेनगिरिफोरजों रायलायलायनानै जों सामलायबाय थादों, बानजायबोबाय थादों। गोबां समाव बर'नि गोबां दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। सारा भारत नाङै जायफोर बर'नि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनहा अनसायबोदों, जोंखौ हेफाजाब होबोदों। दा दिनै नैबे 5 नाम्बार जोङो 2019निफ्राय कभिडनि थाखाय नैबे बैसागुखौ खुंनो हायाखैमोन, खिन्थु एबार जिहेतु कभिडआ जोब्बाय जों खुंफुंनो हाबाय। थ' जोङो सोब गोजोननाय मोन्दों जे बर'नि गोजाम राजथावनियाव जोङो बर'नि मोनसे हारिमुखौ बेरखांहोफैदों, बेयाव बैसागु जाफैदों, बेयाव बैसागु रंजादों। सेरखाय बेरखाय जानानै थानाय नागालेण्डआव थानाय बर'फ्रा ज' जानानै जे मोनसे प्लेटफर्म मोन्दों जे बैसागुखौ रंजानो, बर'नि हारिमुखौ सिबिनो, बे जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा होननानै जों सानो। बे जायगाखौ मेन दा जानाय जायगा, बे जायगाखौ मा मुं होनो? खोब राजाबारिनि खाथि जिथु बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन, बे नेरसोननि खाथियाव आरबान हाट होननाय मोनसे जायगा। बे जायगाया जोंनि राजाबारिनि जि बायखोन्दा नेरसोन बेनिफ्राय एकदम साखाथियावनो आरोखि। बिनिफ्राय ओरैनो बे राजाबारिया बेसेसो गोजान जागोन? बेनिफ्राय हमनानै ला खासा खासि 1 किल'मिटारबो जाया, आधा किल'मिटारनि एसे बारा आरोखि। बेबायदि आरोना। ओरैनो बेयाव जोङो नोंथांमोननि मिथिनाय बायदिब्ला बेसे रोजासो बर'फोर दं होननानै सानो? बे बर'आ डिमापुराव गोदो बिराद बुरजामोन, जेरा आसाम आरो नागालेण्ड सिमाया गावो, नागालेण्ड रायजो जायो, बेयाव बर'फ्रा गोबां बुरजा दंमोन। खिन्थु नाथायबा दा बर' आरो डिमासा बे मोननै माहारिखौ ज' खालामनानै कसारि होननानै नागालेण्डआव रिकगनाइज होदों। कसारि बर' आरो डिमासा जयै कसारि होननानै मोनसे नाम होनानै मोनसे हारिनि रिकगनाइज होदों। नागालेण्डआव ओरैनो 17 ट्राइबसा रिकगनाइज, आंगामि बेबायदि लथा सेमा बिदि लानानै। थ' बेयाव कसारियाबो मोनसे आरोखि। थ' बेयाव बर'ना गोजाम गामिफोर दङ। एक्जेक्ट आङो पपुलेसन फिगारखौ मोनथियाबाबो फ्राय 9खान गामि, जों मोनथिनायाव 9खान मैखोन गामिया बेयाव बर' गामि आरोखि। बिथांमोननि दा मुं उपाधिफ्रा सोलायबाय नामा? बर'आ बर'यैनो दङ, बर' टाइटेलजों दङ, खिन्थु डिमासाफोरबो डिमासा टाइटेलजोंनो दङ। बर' आरो डिमासा जयै बिसोरखौ कसारि होननानै
नागालेण्डआव बुंनाय जायो आरो नागालेण्डआव कसारि होननानै मिथियो आरो कसारि होननानै मिथियो। बर'खौबो कसारि आरो डिमासाखौबो कसारि। बे डिमासा आरो बर'फोरनि गेजेराव अनलायनायफ्रा माबायदि? ओरैनोथ' थिगैनो मिला मिसायै थायो मोनसे खोब बाङाय जालांबाय जिहेथु खम जालांबाय बर' हिसाबैबो खम डिमासा हिसाबैबो खम माइन'रिटिस हिसाबै नागानि दैदेननायावनो जिहेथु नागालेण्डआ सोलियो दा बिथांमोनजों मिलायनानै जानानै दङ बिथांमोनहा खोब मोजाङैनो दङ। दा बे समाव जोङो बिथांमोनानो बे बैसागो आफादजों लोब्बा थानानै बा बे डिमापुरनि बर'फोरखौ सोमोन्दो लाखिनानै जोङो गलाघाटजों नांजाबनाय जिहेथु जों जिहेथु गलाघाटनि आरो जोंजों सिमाया नांजाबनाय जोंहा खोब थांलाय फैलायाबो खोब जायो जिहेथु खैफोद आफोद बिथांमोनजों जोंजों खौरां लालायनाय सहाय लालायनाय जिहेथु बे समाव जोङो बे नागालेण्ड डिमापुरावनो थानाय थागिबि रायजो जानाय मानसिफोर लोगो मोनोबा एसे साबसिन जागौमोन बिथांमोना नागिरनि जोङो नागिरजागोन बबे थांखोलै डिमापुरनिया दङ र'